दोलोआ गेसाव बेदर जानानै मोजां मोनग्रा मोनसे पार्टी आरो बे गेसाव बेदरनि साप्लाय होग्राया खाम्फा मा नाम बेना बरगयारि खाम्फा बरगयारि ओरैनोथ' सिनायो खिन्थु आं सिनायनायजों लोगोसे बेखौबो मिथिगौ बिथाङा बेदर गेसाव बिपिएफ दोलोखौ जाहोनायाव गोबां माने एक्टिभलि नांथाबबाय थायो बेखौ जोंबो मिथिगौ आरोखि जायगाखौ खोन्थाहोग्रा जायगा उनाव मिथिसिगोन माया जौ फाग्ला मोनाबिलिनि 6टा बाजिनिफ्राय फुंनि 3टा बाजिसिम बिथाङा जौ गेला लोङै लोङै खर'आ कमप्लिट डेमेज आरो बिनि खोथाया दिनैनि दिनाव जेबो माने रज'लिया आरो जों हानि पाट्टाखौ होग्रासो मानसि मैया जों बाक्सायाव 400 माने रायजो राजाफोरनो सिब्रुबारि होननाय जायगायाव जोङो 14 बिगानिफ्राय 15 बिगाहालागै जोङो हा पाट्टा होदों आरो सबनकाटा भुटानकुटि ओमफ्राय सालबारि बे ओनसोलाव फैगौ मासावनो खमैयो 700 रायजो राजानो आरोबाव जों हा पाट्टा होनो थांगासिनो दङ दा हा पाट्टाखौ 17 बोसोराव खिन्थु बिथांमोना रावनोबो होफेराखै सिब्रुबारि बायदि गामियाव दिनै 30 बोसोर जालांबाय बर' रायजोआ जुग जुग बेवहाय रायजो जानाया खिन्थु बिथाङा 30 बोसोराव 17 बोसोरानो सरखार खालामबाय थेवबाबो बिथाङा हानि पाट्टा गांसेबो होआखै दिनै दारागावनि रायजोफोरनो दिनै भुटानकुटिनि रायजोफोरनो मालाबाबो बिथाङा हा पाट्टा होआखै खिन्थु मानगोनां प्रमद बर' बिथाङा नैबे फैगौ दाननि नभेम्बर दाननि आगोलनो गासैबो हा पाट्टाखौ होनो थांगासिनो दङ दा गतिके बेनिफ्राय रायजोफ्रा स्पस्तखा सोरनि गोसोआ गेसाव सोरनि मेलेमा गेसाव बेखौहाय आरो जोंनि बिटिआर रायजोआ गासिबो मोजां मिथिगौ आरो दासिमबो सिद्धान्त लायाखै बेयाव एसे समाय दंबावो फैगौ दाननि जोबथि फाले बे सिद्धान्तआ जागोन जोंहा केन्डिडेट जानो गोनां गोबां मोजां मानसिफोर दङ दा बेफोरनि गेजेरावनो जोङो सासेखौ थिग खालामनानै होनाय जागोन आरो जोङो गासिबो साननानै दङ जों राजु नार्जारिनो होगोन खिन्थु समा थिनगोन माने बिथाङा खाफालबो नांगोन बिथाङा माने एसे माने बोथोरनिबो अननाय नांदेरगोन जोंथ' गासिबो लुगैदों राजु नार्जारियानो जानांगौ होननानै नार्जारि जानांगौ आरो बरगयारिया सासे गेसाव बेदर जाग्रा मानसि बाक्सानि गासैबो गथ' गलाय बिमा बिफा बुरि बोराय गासैबो मिथिगौ खाम्फाया बहा गेसाव बेदर जानो बेरायो गोजोन्थों दे जेबो गिदिर बाथ्रा गैया आरो जेबो माने जोङो साननांगौ बाथ्राबो गैया बोसोरसेनि सिगाङावनो बहुतआनो हयथ' आंनि खुगाजों खोनाखादों जे फैगौ समाव बिपिएफआ मोननै जानो थांगासिनो दङ बेखौहाय मैया हाग्रामा महिलारि बिथांनि खुगानिफ्रायनो गासैबो बिटिआरनि रायजोआ मिथिबाय जे बिपिएफआ मोननै बाहागोआव राननानै दङ आरो फैगौ 1 दाननि गेजेराव मोनसे बाहागोआ जोंनि इउपिपिएल दोलोखौ तथा बिजेपि आरो इउपिपिएल आरो एजिपिनि जि जोंनि केन्डिडेट बिथांखौ सापर्ट होनो थाखाय बेसेबांबा गिदिर हिमालय हाजो बायदि बिपिएफनि मोनसे बाहागोआ जायफ्रा जनानै दंबाय थायो बिथांमोना फैनो थांगासिनो दङ बेसो सबसाय माने गोदान बाथ्रा आरो सबनिसाय इन्टारेस्टिं जोंनि बे बिटिआरनि राजनितिकआव बेसो जानो थांगासिनो दङ जों अनेक समाय जों बे खोथाखौ खोनाबोबाय थादों बिथाङा बे खोथाखौ माने जाम्बा टाइपनि खोथाखौ बुंबाय थायो खारन जोङो जोंनि एसअपिडिनि जि रां बे रांखौ प्रत्येक बोसोरावनो जों खामानि मावनानै जों फोजोबनो हादों आरो अलरेडि जोंनो आसाम सरकारनिफ्राय जिहेतु जोंहा आसाम सरकारजों बिराद मोजां मोनसे सोमोन्दो दङ थांनाय बोसोराव जोङो 500 कौटि रां मोननो हादों बे बाराव अलरेडि 500 कौटि एडिसनेल थाखा जोंनो होनो हादों आरो डिसेम्बर दानाव 700 कौटि रां आरोबाव जोंनो आसाम सरकारा होदों मानो होदों जों बाहायनो हानायखायसो होदों जोंनि खामानिया सार'फारे मोजां जानायखायसो होदों सार'फाले मोनसे नायथावथाव समायना मोनसे प्रत्येकटा गामिफ्रावनो खामानि जानायखौ नुनानैसो आरो टुरिजम सेक्टराव जोबोद डेभेलप जानायखौ नुनानैसो इडुकेसन सेक्टराव जोबोद डेभेलप जानायखौ नुनानैसो जोंनो स्टेटनिफ्रायनो एभेलेबल थाखा जोंनो होदों आरो जों बेखौ फैसाखौ मोजां माने रायजोफोरनो बाहायगासिनो दङ आरोखि बेथ' सैथो जोङो क'क्राझार समस्तिखौ अलरेडि जोङो दिनैनिफ्राय 1 बोसोर आगोलनिफ्रायनो बुंगासिनो दङ जे इउपिपिएलनि आरो दरं आरो उदालगुरिया बेयो बिजेपिनि बे खोथाखौ दिनैनि खोथा नङा बे खोथाखौ बोसोरसे सिगांनिफ्रायनो मिटिंनि गेजेरजों जों बे खोथाखौ बुंबोगासिनो दंखायो जे जोङो बिराद माने गिदिर माने अनजिमा लानानै जों क'क्राझार समस्तिखौ देरहागोन आरो उदालगुरिखौबो जोबोद गिदिर माने अनजिमा लानानै जोङो देरहाहोनायनि जोंनि गासैबो दोलोनि कर्मिफ्रा बे खामानिखौ मावगासिनो दं बे अनलायनानै रानलायनाय 100% अनलायनानै रायलायनाय खारन जों मोननैयावबो जों मानो मोना खारन जोंहा जिहेतु आगोलनिफ्रायनो
क'क्राझार समस्तिया जोंनि जाना दंखायोमोन आरो उदालगुरि समस्तियाव गोदोनि जि माने गोदोनि जि समस्तिमोन बे समस्तियाव जोंनि केन्डिडेट गैखायामोन बेखायनो बे हिसाबैनो जों बे खामानिखौ मावदों आरोखि आथिं सुनाय खोथाखौ जों गासिबो नुखादों खैदिनमान आगोलाव हाग्रामाया अबे जायगायाव थांनानै ओरैहाय बम्बे ना दिल्ली ना मा बहाबा ना नागपुर ना माबा बेवहाय जोंखौ नुदों माने गावनि गाननाय जि गामसा गोदनायाव लाग्रा जि गामसा जोंनि बर' हारिनि आरनायजों बियो आथिं सुदों जों बेखौ बयबो नुदों गतिके आथिं सुग्राया सोर बेखौ जोंहा बिराद बुंनांगौ गैया जोंनि बिटिआरनि रायजो राजा गासिबो मिथिखागौ आरोखि 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015171003 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार